दिनै चिरांनि काजलगावआव बिपिएफ दोलोनि गोनांथार CWC जथुम्मा फैगौ बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै गोनांथार बाथ्रा सावरायगोन। CWC जथुम्मानि गेजेरजों दोलोनि बिजाथिनि आर'जलाइ होनायखौ थि खालामगोन। NDA हिसाबै मोन 15 सिटखौ दिसपुराव हरनाया जोंनि थांखि। हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। NDA हिसाबै BTC ओनसोलाव 15टा सिट दङ। NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ, बे जोंनि थांखि। फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बेनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय NDA हिसाबै BTC ओनसोलाव 15टा सिट दङ। NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ, बे जोंनि थांखि। आरो 126टायाव NDA इलेक्सन गेलेगोन। 126टा सिट दं आसामाव, बे हिसाबै NDA हिसाबै जों गेलेगोन। जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा, जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन। जोंना बिदि नङालै, आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों BJPआ 4 लागोन, BPFनो 11टा हगारगोन होनना बुंदों। बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा? मानो जोङो NDA हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं। बास। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि डाङरिया बिथाङा फैगासिनो दङ। जोंनि BTC रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै। आरो जोङो BTC जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ, बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं। जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो बयबो जयैनो बरायगोन। आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ, भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निश्चय BTC रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै। बिजाथिनि मुङा जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन।